बर' हारिनि बयनिबो आंगो आरो असे ओंख्रि होनोब्ला जों सिगाङावनो अनला ओंख्रिखौनो रायखांनांग्रोगोन। बे ओंख्रिखौ सिनायै आरो जाफेरै रावबो बर' गैयाखौनो होनजायो। बे ओंख्रिखौ संनो थाखाय गिबियाव आलुवा माइरंनि गोनां जायो। आलुवा माइरंखौ दसे सम दैयाव सोमहाबनानै उवाल एबा दिंखियाव अन गुन्दै देनानै लानाय जायो। खायसे खायसेया अन देनाय समाव फानलु गोरान होफानानै देफायो। बर'नि बारि बागानाव गोरलैयै नुनो मोननाय जाथोसे दंफाङानो जाबाय मैथ्रु दंफां। मैथ्रुआ रोखोमनै थायो, फिथाइ थायग्रा आरो बिबार बारग्रा। बे बिबार बारग्रा मैथ्रु दंफांनिफ्रायनो दान्दा एबा गोलाव गनजों बिबारखौ हानो। मैथ्रु बिबारजों बर'फोरा अनला जानो मोजां मोनो। गुबुन जाथोसे जेराव मेरावनो दंफां लाइफां आरो जेनलाबफोराव मानलांग्रा बेन्दोंआनो जाबाय खायला। बिब्दिनो खायलाखौबो खाना लाबोनानै गेजेराव थुब्ला खावनै हाखावनानै बिनि बेगरखौ गारो। खायलाया जोबोर गोखा। मैथ्रु बिबार एबा खायलाखौ ओंख्रि जानो गोनां जायोब्ला सिगाङाव मोजाङै सायनानै दैजों सुना लाग्रोनानै दावदाबनि दुंनाय सारायाव थावजों एवना लाग्रोयो। दसे समनि उनाव दै होयो। दैया दुङोब्ला खारै होनानै ग्लब ग्लब गोदौहोयो। बे गोदौफुनाय समाव थाइसे आखाइजों आखाइ मुथानिफ्राय एफा एफा अन गुन्दैखौ हगारो आरो गुबुन थाइसे आखाइनि खादौखौ लराय लराय फिदिं फिदिं होयो, जाहाथे अन गुन्दैया लादुरा खाया। अनलाजों ना गोथां, दाउ बेदर, एम्फौ लाथा, दावदै गला, सिंखावरि, साम'आरि होदेरनानै जानायनि अनगायैबो दैज्लां आरो मेसें बोथोरनि गुबुन गुबुन समाव मोननाय माखासे होफाग्रा मुवा दं। बेफोरो जाबाय औवा मेवाइ, बारसिखा बिबार, खमा बिबार, सेवालि बिबार, सजना बिबार, मेथ'खा बिबार, मैखुन थंला, थाइबें बिलाइ, केरेला बिलाइ, लोन्थि बायदि बायदि। खारै होनानै संनाय अनला ओंख्रिया मोनोब्ला बायदि बायदि बोथोराव मोननाय माखासे मोदोमफ्रु मोनामग्रा मस्ला हारिनि बिलाइ बस'नानै होयो। बेफोरो जाबाय दुन्दिया, गंगार दुन्दिया, हाइजें बिलाइ बायदि। अनला ओंख्रिया बर' सुबुं समाजजों एंगारहायै सोमोन्दो दङ। बर' समाजनि हाबा हुखा, ओंखाम गोरलै जानाय, मेल दावथें बायदिसिना फोरबोफोराव अनला ओंख्रिजों ना गोथां, दाउ बेदर, अमा बेदर होलानानै जानाय हुदा दङ। बर' हारिनि जोबोर आंगो आरो असे ओंख्रियानो जाबाय मैथा। बे ओंख्रिया बर' समाजनि गेजेराव मोनसे गोनां जायगा आवग्रिबोदों। बेनि थाखायनो दैज्लां बोथोराव खनासेब्लाबो बेखौ बयबो गोसो होनानै मावो। मैथाया ओरैनोबा गोखै, रालाङोब्ला बेनि गोखैया रासिन जायो। थेवबो बर' आइजोआ बेनि गोखैखौ खारै होनानै संनायाव आखा फाखा। सरासनस्रा मैथाजों ना गोथां एबा गोरान, नाथुर गोथां एबा गोरान, खांख्राइ आरो एम्फौ लाथाजों जानाय बांसिन नुयो।
लाथाजों जानांगौ जायोब्ला सिगां फिथोबनिफ्राय जिरख'नाय एम्फौ लाथाखौ साराय गुदुङाव एवथ्रमनानै खाङो आरो गुसु जायोब्ला गेजेराव सनै बस'नानै लाग्रोयो। बेनि उनाव थावजों सामब्राम फानलु गारदेरनानै बेखौ होसननाय जायो। बिब्दि एवनाय एम्फौ लाथायाव सायखानाय मैथाखौ गारसनो। खारै होनानै संनाय बे ओंख्रियाव न'खरनि मानसि अनजिमानि लेखा दै होनानै दसे सम गोदौहोनानै जुथेनो खांनानै जानो लायो। आसामाव दैज्लां बोथोराव गोबां अखा हायो, जायनि जाहोनाव बिनि दैमा दैसा, बिलो, जाम्फै, दंग' आरिफोराव गोबां दै जमा जायो। बिब्दि दैयाव गोबांनानै जोलै बांनानै नाजों बुंफबनानै थायो। बर' हारिया मावै दाङै जाग्रा हारि। ना बेदरा बिसोरनि बोथिफ्रोमावबो गोनां जायो। बेनि थाखायनो बे बोथोराव बायदिसिना राहाजों बिसोरो ना हमो। दैज्लां बोथोरनि गोबां हाबा हुखा मुखुब बुब्लिनि समावबो सालायनि लुबैनायखौ फोलोमनो थाखाय बिसोरो आखाइयाव जेखाइ खबाइ लानानै ना गुरो, जे सारनानै ना हमो। आसिन काति दानाव खांख्राइया जोबोर मेजेम जायो। बिब्दि खांख्राइखौ जावनानै बिसोरो बाथोन देनानै जायो। बाथोना बे हारिनि ओंखाम ओंख्रिजों नांफा थाफा, मानोना बाथोना जाबाय जानाय आदारखौ खहाबनायखौ खबासेब्लाबो बांहोयो। बेनि थाखायनो खांख्राइ ना मोननाय बोथोराव सामब्राम फानलु बुराउद बायदि होदेरना गोसा ज्रोमनो मोखां जागा जागा जानानै देहाखौ राफोद खालामो। बर'फोरनि जाथोसे लुबैथाव आंगो ओंख्रियानो जाबाय थारुन। थारुनखौनो खायफा खायफा थादुन होननानैबो बुङो। बोथोर लानानै बेयो जात जात दङब्लाबो गासैखौबो थारुन होनजोबा। आगं फासं मोनजानाय बेनि जातफोरा जाबाय आसु, दुरादेमा, दुदालि, थास' फेरखाव, फासमुखि बायदि बायदि। फासमुखिखौनो थारुन गुबैबो बुङो। सरासनस्रा थास'खौ रोखोमनैयाव राननो हायो, न'आव गायग्रा आरो हाग्रायाव रज'ग्रा। थास'आनो जानो हागौ बर' समाजनि गेजेराव बांसिन बाहायजाग्रा मैगं। मानोना बेयो रोदोमनानै खिलिजेननाय बिथ'राइनिफ्राय लानानै बिबार, आइथिं, बेदर जेबोआनो गारजाया। गासै थास' हारियानो एसे एनै मानो। न'नि थास'निख्रुइ हाग्रानि थास'आ बांसिन मानो, नाथाय गोथावसिन जायो। थेवबो बेनि माननायखौ बर' खुगानि सालाया जेबो खेरखेराया। थास'नि बिब्दि माननायखौ सिमफ्रि, जाब्रां बायदिसिना मस्ला मस्लिजों फानलु ज्रोम होनानै जानायाव बर'आ जोबोर आखा फाखा। थास'नि मोनफ्रोमबो जोलैयानो गावबागाव जुनिया गुन दङ। थारुन एबा थास' जियानो जाया मानो, बेयो ना गोथां एबा गोरान, दाउ बेदरा जोबोर गोरोबफ्लेथारो।